दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लामझरा गामिनि ग्रेस इंलिस मिडियाम स्कुलाव 7 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फरायसाफोरनो केरियार काउन्सिलिं होनाय हाबाफारि जालाङो। मख'जाथावदि दिनैनि बे केरियार काउन्सिलिं होनाय हाबाफारियाव आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिनि एसिसटेन्ट प्रफेसार डक्टर निरन्जन इस्लारि बिथांखौ बुंथिगिरि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। सा 200निबो बांसिन फरायसाफोरनो गावखौ माबायदि दाफुंनांगौ आरो फरायनाय लिरनायफ्रा आथिखालाव माबायदि जानांगौ, बेफोर गासिबो गोनां सुबुरुन एबा बोसोनफोरखौ लानानै फरायसाफोरनो सोलोंथाइ होनो नाजादों ग्रेस इंलिस मिडियाम स्कुला। दिनैनि हाबाफारियाव फैनानैथ' आं बिराद गोजोननाय मोनबाय, खारन आंबो बेबायदि लेभेलनिफ्राय फैखानाय हिसाबै आं ओरैबायदि लुबैयो कि जोंनि समाजाव, जोंनि एरियायाव बयबो गोरों जाजानो लुबैयो। आङो जों गरिब बर' माहारिफ्रा आरो गुबुन ट्राइबेलफ्राबो नन ट्राइबेल, बे बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो बुंनो थाङोब्ला मेजरिटियानो गरिबखा, आरो बांसिनानो दाबो मोजां प्राइभेट स्कुलाव सोनो हाया, आरो माखासे हानायफ्राबो सोबाय, ओमफ्राय बिसिनि गथ'फ्रा रोंनांगौ, उनाव बिसोरनो रल मडेल जालांनांगौ आरोखि। ओमफ्राय बेबायदि नै दानि गोदान जुगावहाय केरियार काउन्सिलिं नङाब्ला प्रिपेरेटरि केरियार सेसन नैबेफोरखौ खुंनाया मोजां, सब स्कुलानो खुंनांगौ बुंनो थाङोबा। दा नैबे ग्रेस इंलिस मिडियाम स्कुला बोरै आंखौ मिन्थिनानै लिंहरसनखो, लिंहरनाय हिसाबै आं खाफाल गोनां जाहैबाय, आरो लिंहरनाय हिसाबै सार प्रिन्सिपालखौबो हाजासे हामबाय होननाय थाबाय, आरो आं गावनि मानसिफोरजोंनो गथ'फोरजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो आङो फोथायो खेबसेनो चेन्जआ फैया, सोलायनाया फैया। दिनै बे 39 जन 10 स्टुडेन्टफोर जि फैदोंना 10आव फरायनाय, 39 जननि गेजेराव साबासोनाव पजिटिभ चेन्ज फैयोब्लानो प्रत्येक बोसोराव साबा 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 चेन्ज जायोबा साबानि बे प्लास जानोथ' चेन्ज फैया होमबा? आं सानो सोरनिबा जिबनाव टाच जाबाय दिनै नैबे प्रग्रामा, आरो बेनाव चेन्जआ लाबोथारगोन, आरो न'खराव रंजानाया फैगोन, डेभेलपमेन्टआ फैगोन, सोलोंथाइया जोंनि एरियायाव आवगायगोन। आरो आदसा, मोनसे सोदोब बर'आव बुङो रांखान्थिनि लोरबां। मोनसे समाव रांखान्थि लोरबाङा गोसो गैयामोनब्लाबो गुबुनफ्राबो खालामनानै लोरबां जानांदों, खिन्थु दिनैनि थारिखआव जों बर'फ्रा बुंना लानो हायाखि जों रांखान्थियाव बिराद लोरबां होननानै। गोसो जायोब्ला जों मोजांबो जानो हायो आरो लोरबाङैबो थानो हायो, डिसिसना गावनि आखायावनो आरो ना। मावग्रा जायोब्ला मोनजानोबो गोरों जाखायो आरो ना। रांखान्थियाव 10 बोसोरनि सिगां जोंनि बर'फ्रा बिराद लोरबांमोन, मानो लामाफ्रा मोजां नङामोन, ब्रिज गैयामोन, गारि गाखोनो हायामोन, गारिबो सालायनो रोङामोन। 10 बोसोरनि सिगां साइकेल सालायनानै मैगं फानग्राया दिनै स्कुटि बायनानै मैगं लांनो हायो गसाइगाव बाजाराव, मैगं फाननानैबो गथ'खौ लेखा फोरोंनो हायोना, मैगं फाननानैबो दिनै थिंनि न' लुनो हाबायब्रा ना। मोनसे समाव सरकारनि आइवे इन्दिरा आवास यजनाखौनो डिपेन्ड खालामोमोन जोंनि गामिनि गरिब न'खरफ्रा, न' लुना होफैथों। दानिया मा जाबाय, बैनोबो एसे जाहोबाय, बैनोबो एसे जाहोबाय, 35,000 फैसाया न'आनो लुफुंनो हाया, आद्रा जानानै थायो। दानिया नोंनाव इनकाम गैखायाबा बे न'खौ बोरै लुफुंनो ना। दानिया जायफ्रा मैगं गेले बेफार जानानै माबा माबि बिजनेस अट' मट' खालामनानै खामायदों, सरखारनिफ्राय अनुसंथान मोननाय आद्रा थानाय लुनायखौ बियो गावनि फैसाजों लुखांनो हाबाय, न'आ मोजां जाबाय ना, न' मोजाङाव थानो हाबाय, माने मोजां फरायनो हाबाय। मोनसे समाव कारेन्ट गैयामोन, ममबाथिजों केरासिनजों जों फरायनाङोमोन बाथियाव, दा गामि गामि कारेन्ट हाबबाय, मालाय कारेन्ट सावनो हाबाय, कनजुमार लागायनो हाबाय। दिनै कनजुमार लागायनानै गावनो फिस गावनि इनकामजों जुदि जोङो कारेन्ट बिल होनो हादोंब्ला दिनै आंनाव अनारशिप फिलिं फैबायब्रा, मालिकनि फिलिं फैबाय, आं फैसा गारदोंब्ला आं मानो इलेक्ट्रिकखौ सावनो मोना। दिनै जोंनि गामिनि मानसिफ्राबो इलेक्ट्रिसियानखौ कल खालामलायना बुंनो हासै, इलेक्ट्रिया मानो दिनै काट जादों, मानो हराखै। दिनै दंफां बायथेदों लामायाव, इलेक्ट्रिया फैयाखै, थाबैनो दंफांखौ दानफायनांब्लाबो इलेक्ट्रिक लाइनखौ बानायनानै हो, थाबैनो जासै। बेबो मोनसे डेभेलप ना। बेनि गेजेरजोंबो दिनै जोंनि रांखान्थियाव डेभेलपमेन्टआ फैदों। कारेन्ट सावनो हानाय लाइन बानायनाय लोगो लोगो जोंनि गामिनि बर' गथ'फ्राबो बा आदिबासि गथ'फ्राबो कारेन्ट बानायग्रा इलेक्ट्रिसियान जानो हादों, बेजोंबो हाजिरा मुजिरा मावनानै जानो हादों ना। कारेन्टनि गला दखान खुलिनानैबो बेयावबो बाल्ब फानबायनानै दखान जानो हादों बिसोरो ना। बेयावनो रांखान्थिया लासै लासै डेभेलपमेन्टआव फैदों, माने ग्र' जाबोदों। एफाराब गरिब बबेबा एरियायाव गैला, एसे मोनजानो गोनां जाबाय, दाबो दंथारबावो। नैबेयावहाय जोंहा सोलायनायखौ लाबोनो नांगौ, समाजनि सोलायनाय, रांखान्थिनि सोलायनायखौ। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट। समनि रादाब।